आसा दिनैनि बे जोंनि बे गियान धर्म समाजनि हांख्रायनाय लेखा नैबे पानबारि भुटियापावा जारगावआव जोङो दिनै 4,000 कमला नारें गायनो दिनै थाम-थिम खालामनाय जादों। बेवहाय जे पानबारि जारगावआव दिनै बे बेखेवनाय हाबाफारियाव 4,000 नारें फुलिखौ बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि बे गियान धर्म समाजनिनो आफादगिरि फाउन्डार आफादगिरि लोगोसे 22 नं कख्लाबारि समस्तिनि बारग' MCLA बिथां अनिप चन्द्र बसुमतारीखौ दिनैनि बे 4,000 नारें फुलि गायनायनि जि हाबाफारि लोगोसे बे दिनै जिथुखे गायगोन बेवहाय बे गायनायनि जि फिथा हास'नाय बे हास'नाय हाबाफारिखौ बिथांखौ दिनैनि बे फिथाखौ हास'ना होनो थाखाय आङो बिथांखौ खावलायनाय जाबाय। लोगो लोगो आं बिथांखौ दिनैनि बे गियान धर्म समाजनि जि हाबाफारि आरो बे नारें फुलि जि गायनायनि जि हाबाफारि बेखौ माबोरैहाय गायनाय जागोन बा बेखौ मा खालामनो नागिरदों बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दिनैनि बे गियान धर्म समाजनि हाबाफारि बादियै नारें कमला फुलि गायनाय जि हाबाफारि बेखौ बेखेवनो थाखाय गियान धर्म समाजनि गाहाय नेहाथारि बिथाङा खावलायनाय लेखा दिनैनि नैबे फोथाराव थामहिनबा भुटियापारा जारगाव गियान धर्म समाजनि आवथायाव जि 4,000 नारें फुलि गायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बेखेवनानै होनो लाबाय। बेनि थाखाय आङो फिथा हास'बाय, दसे उनाव गायजेननाय जागोन। दा आङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बे भुटियापारा जारगाव गियान धर्म समाजनि फोथायारि आरो गियान धर्म समाज मिरु आफादनि माखासे फोथायारि सोद्रोमा मावथि बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर होग्रोबाय। जोङो बे गियान धर्म समाजनि गेजेरजों जों गावनो खामानि मावनानै गावनि आथिङाव गसंनाय, गावनि जिउखौ खुंनाय, गावनि जिउखौ खुंनायजों लोगोसे गुबुनखौ जिउ खुंनायाव हेफाजाब होनाय बे खामानिखौ गुरुत्व होनानै जोङो खामानिखौ मावनो लादों। बे बाथ्राखौ आङो मिथिनानै गियान धर्म समाजनि गासै फोथायारि बे जारगाव भुटियापारानि मावथि बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावबाय। जोङो जायखिजाया जिउखौ थांनानै थानांगौब्ला मिथिंगायारि भाबै गासैखौबो बेलेन्सआव लाखिनानै जोङो खामानि मावनानै जानानै थांना थानो हानांगोन। आरो बेनिनो नैबे दिनैनि हाबाफारिया मानसि माहारिनो थांना थानायाव जेरैबायदि नांगौ जायो मिथिंगायारि जे बेलेन्स लाखिनानै थांनानै थानानै गावबो बेवहायनो रायजोखौ जानायनि समाव गुबुनाबो जाहाथे बेजों मुलाम्फा मोननो हायो बेखौ जोङो नोजोर होनानै बे गियान धर्म समाजनि मावनो लानाया जाफुंथों। आरो बे जाफुंनायजों लोगोसे आङो नै दिनैनि बे समाव बुंनो लुबैदों बे ओनसोलाव पानबारि जि हालाम दं बे हालामनि मानसिफ्रा बेवहाय अनेक खामानि मावनानै जानो हागोन आरो बेखौ ओरै खालामनो लानाय जाथों होननानै आं खावलायो। दिनैनि बे 4,000 नारें कमला फुलि गायनायजों लोगोसे बे हालामनि मानसिफ्रा नारेंनि कमला गायनायनि जि आबाद आरो गुबुन गुबुन जि आबाद बे आबादखौ मावनायजों लोगोसेनो बेनि जि फिथाइनि फाननायनि हाथाय बे हाथायखौ मोननो थाखाय गोरलैयैनो खालामनानै नैबे गियान धर्म समाजा होनो हाथों, गामिनि मानसिफोरनो सुबिदा होनो हाथों। गामि ओनसोलाव न'खर न'खर गायनानै लानाय नारेंनि जि फिथाइ बे फिथाइखौ लाबोनानै बेवहायनो उनाव अरेन्ज जुसफोर बानायोबा बे जुइस बानायनायाव माखासे पेकेट बानायनायाव खामानि मावनायाव मावनानै जानो थाखाय राहा होनो हाथों। आरो बेनि हाथायखौ जोङो नै बेवहाय अरेन्ज जुस बानायनायनि जायखिजाया माबा मोनसे इन्डास्ट्रि फसङोबा थारैनो जोङो साक्सेस जानो हागोन। मानोना
बेनिफ्रायनो जिहेतुके जोंनि भुटान हादोरनि नारें खमलानि जि बेसेन बिनि जि साहिदाया जोबोर बेसेन गोनां आरो डिमान्ड दङ। बेनि थाखायनो जोङो माबा मोनसे अरेन्ज जुस गायसनोब्ला बेवहाय इन्डास्ट्रि फसङोब्ला जोङो साक्सेस जानो हागोन आरो बे जुस बानायनायनि जि नांगौसेबां फिथाइ जोंनो गोनां जागोन बे जोंनि अनगायैबो खाथि खालायाव गामियाव जुदि गायनायनि जि राहाफोर बे राहाखौ बे गियान धर्म समाजनि हेफाजाबै होनो हायोबा जों थोजासे मोननो हागोन आं बेखौ फोथायनाय दङ। आरोबाव भुटान हादोरनिफ्राय लाबोनानै बेवहायनो माखासे जि जुस बानायनाय ड्रिंकफोर बानायनाय बेखौ जोङो बेवहायनो खालामनानै गावबो बेयावनो थांनानै जायगानि हालामनि मानसिफोरखौ खामानि होनो हागोन आरो बेजोंनो थांना थानो हागोन, गावनि आथिङाव गाव गसंनानै रायजोखौ मोजाङै जालांनो हागोन। आरो बेनि अनगायैबो दिनैनि बे गियान धर्म समाजनि खामानि मावबोबाय थानायखौ ओरैबायदि नुनाय जादों जे मिथिंगायारिनि फारसे गोसो होनानै जिब जुनारखौ नेचारेलि फोथांनानै लाखिनायनि थाखाय जि खामानि मावनो लादों, जि बेवहाय माखासे टुरिजिम स्पटफोर दङ बेफोरखौबो जि इक' बेलेन्सनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय थांखि दं होननानै जाय थांखिखौ आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै मोनदों बे जोबोर बाख्नायथाव जादों आरो बे फारसे सरकारा गोसो होगोन, गियान धर्म समाजनि हेफाजाब होगोन बेखौ आं मिजिंथियो आरो बिथांमोननो हेफाजाब होनो थाखाय खावलायनानै आं फंसे खोथाजों जोंनि फोथायारिफोरनि फारसे बुंनो लुबैदों। बेनो जाबाय जोङो थांनानै थानांगौबा खामानि मावनानै थांना थानो नांगौ। बेनि थाखायनो आं बुंगोन थार जिउनि बेसेना खामानिनि दाहारजों बयनिबो गाथोनाव फैयो। बेनि थाखायनो खामानि माव, सानसे नोंबो गोजोनै जिउखौ खुंलांनो हागोन। ओंखायनो आङो दिनै बेखौ हास्थायनानै साफ्रोमखौबो खामानि मावनानै जानो थाखाय नैबे फोथारखौ बयखौबो नोजोर होनानै मोजां साखोन सिखोनै लाखिनानै जोथोनै लाखिनायाव जाफुंसारनो हाथों बेखौ आङो हास्थायनानै नारें फुलि गायनायखौ बेखेवनो लाबाय। दा बयखौबो आङो फांफा लानानै गायनायखौ बेखेवनो थाखाय खावलायबाय बा बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय। गोजोन्थों।